मानो नेसनेल पार्टिखौ आं जावरे जावरे बुंदों दे बिटिसिआव गावहानो मोनसे आयेन बानायनो हानाय गोहो दं। बे आयेन बानायनो हानाय गोहोखौ बिजेपिआ नेसनेल पार्टिया गावसोर आखायाव कब्जा खालामनाय लोगो लोगो साराय बोसोरसिमाव मा जाबोदों नुखाबायना आरो मा जाबावगोन इमाजिन खालाम। जोबोद इम्परटेन्ट भिडिअ गाइस नोंथांमोन। इउजि ब्रह्म नायल' जाल' जोंनि बर'नि मन्त्रि बिथां सारा खाम्फा बरगयारी बिथां सारखौ बिजेपिआव थांनो नाङा होननानै बादा होदों। खार'ना मा? सिङाव मा जाहोन दं? ना गावसोरजों थांजानो लुबैदों? गुबुन फारसेथिं हाग्रामा महिलारी बिथां सारा 9 एप्रिल 2025खौ प्रमद बर' सारनि मृत्यु दिबस थैनाय सान फालिनो आखायाव लादों। बोसोरफ्रोमबो 9 एप्रिलखौ प्रमद बर' सारनि थैनाय सान फालिनो आखायाव लादों आरो बेजोंनो लागालागि दिनै आसामनि केबिनेट मन्त्रि रन्जित कुमार दासआ जोंनि बिटिआरआव फैनानै खाम्फा बरगयारीखौ मा बुंफैदों बिथांनि थाखाय दरजाया दद बिनि सोमोन्दै दिनै इम्परटेन्ट सावरायगोन। भिडिअआ एसे गोलाव जागोन, नोंथांमोना गोसो होनानै खोनासंलांबानो जाबाय। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। তাহলে 2025 এপ্রিল 8 তারিখত প্রমোদ বড় 5 বছর কমপ্লিট হয়। এপ্রিল 8 তারিখত জানে এপ্রিল 8 তারিখত 5 বছর পুরা হব। তাহলে ইয়ার যেটু সুইসাইড করার ট্র্যাক কিন্তু 9 তারিখ এপ্রিল পড়েছে। একটু সোশ্যাল নিজে করে বলে না আমি সুইসাইড করি বলি এটা কর 9 তারিখ এপ্রিল 9 তারিখ এপ্রিল 2025 9 তারিখ আমি থैनाय सान फालिनो हागोन दावैनि नङा मृत्यु दिवस फालिगौ ना अब्दाथ' कइनो लायगौ आं उपाय नाय मा दावर माबो अब्दाथ' कइनो लायगौ खालामना होमबा एथ' गिदिर मानसि सुइसाइड जानानै थैनायखौ नों ओरै हगार जायो मोनसे फोरबो हिसाबै फालिलांबाय थानांगौ जोंहा जों बावा प्रमद बर'खौ सिन्था खालामनाङा जोङो फालन खालामलांबाय थागोन बोसोरे मृत्यु दिवस ना मा होनो बेखौ। जोंनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथां सारा खाम्फा बरगयारीखौ मानि थाखाय बादा होदों, मा हास्थायदों बेखौ एसे नायग्रोदो। खायफा सुबुंफ्रा माखासे सुबुं दङ जायफ्रानाखि एखेबारे जातीयताबादि मोनसे आन्दलनखौ दैदेनबोदों, नेतृत्व होबोदों। बिसोर बाराद्राय सोलाय सोल' जायाबालाय हामगौमोन, आं बेखौल' खावलायनो लुबैयो। नाथाय बिथाङा बबे परिबेसाव बहा मा थांनो नागिरदों नुनो मोनबाय जोंना साननो हनो गोरों मन्त्रि बिथाङानो बिजेपिआव थांनायखौ बादा होदों खाम्फा बरगयारीखौ। मानो होनबा बिजेपिआ मोनसे नेसनेल पार्टि आरो नैबे डाइरेक्टलि बेखेवाखैबाबो बिथांनि बुंनाया इउजि सारनि बुंनाया इन्डिकेट खालामदों जे नेसनेल पार्टियाव थांनानै खामानि दामावहै, रिजनेल पार्टियावनो थानानै खामानि माव, नङाबा गोदोहैगोन। हयथ' गावबो माबा मोनसे मोनदांहैदों, खारन बिथाङाबो आसामनि बिजेपि सरकारनि अननायावनो केबिनेट मन्त्रि मोनदों। अब्लाबो बिथाङा हामजानाय मोनाखै। हयथ' नाथारजों थुनानै दोनजायोबो जानो हागौ, रिमट कन्ट्रलल'बो जानो हागौ, ओरैनो मुर्तिबादि मिनिस्टारल'बो जानो हागौ, खुनु मोनसेबो डिसिसनानो सोलियाबो जानो हागौ। दा बेखायनो खाम्फा बरगयारीखौ दाथां, खारन बर'नि आन्दलनजों सोमोन्दो गोनां, रिभलिउसनजों जुरित' गोनां बिथाङा सासे दैदेनगिरि खाम्फा बरगयारी बे खोथाखौ बुंदों। बेजोंनो लागालागि जोंनि बिटिआरआव फैनानै रन्जित कुमार दास आसामनि केबिनेट मन्त्रि बिथां सारा खाम्फा बरगयारीखौ लानानै मा बुंदों? बिथांनि बुंनायनि इंगितआबो बेनो जे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव हारसिङै गेलेगोन आरो बेवहाय जुदि बिटिसि एबा बड'लेण्ड एबा बिटिआरआ बर' हारिनि जांख्रिथायारि हारिजों सोमोन्दो गोनां हिसाबै बेवहाय जुदि बिजेपिआ मेजरिटि मोनोब्ला, बिनि थाखाय सिटखौ जुदि नोंथांमोना हास्थायोब्ला, बड'लेण्डनि बिटिसिनि बा बिटिआरनि रायजो राजाफ्रा हास्थायोब्ला बर'निफ्रायनो सिटखौ बिजेपि दोलोनिफ्राय होनाय जागोन। बे रोखोम लाइनाव बिथाङा क्लियार स्पस्ट होनलांखाबाय। दा अब्ला बुजिनो मोनबाय
बुजिनो मोनबाय खाम्फा बरगयारिया जुदि बेयाव थाङोब्ला बिनि थाखाय वेलकाम। मोनसे पार्टिखौ चुज खालामनायाथ' बयहाबो दङ गावबा गावनि बे निजित्त अधिकार। बेयाव बांद्राय एब्राबलि बुंनांगौ गैया, नाथाय बुंनांगौआ बेल'नो नेसनेल पार्टिनिफ्राय रिजनेल पार्टियाव थानानै मावनायानो साबसिन। बेवहाय जुदि बिजेपिया जुदि सिफ जानायनि खोथा बुंबायबा बिटिसिनि डाइरेक्ट सोर फैखो? बिस्वजित दैमारि सारानो फैबाय बावहाय। अब्ला नायदो दिनै सोरबा हाग्रामा महिलारि, सोरबा प्रमद बर', सोरबा गबिन्द बसुमतारी, सोरबा लरेन्स सार, सोरबा बिस्वजित दैमारि सारमोना सिफ जानायाव रावहाबो रायजो राजाफ्रा अबजेक्सन गैया। नाथाय बिजेपि दोलोनिफ्राय सिफ जानायावसो अबजेक्सन दं। खोथाया क्लियारै बुजिनानै लानांगौ जों बयबो। ना मा होनो? एम आइ राइट अर रं? एन्सार हर कमेन्ट्सआव। बिजेपि दोलो नेसनेल दोलोनिफ्राय जानायावसो अबजेक्सन दं, नङाबा बावहाय रावखौबो अबजेक्सन गैया। रिजनेल पार्टियाव थानानै जायोमोनब्ला बावहाय बयबो मोजां गोजोननाय मोनो। खारन रिजनेल आरो नेसनेल पार्टि बिराद फाराग दं खामानि मावनायाव, ग्राउन्ड लेभेलाव, ग्रासरुट लेभेलाव। बिस्वजित दैमारि सारा मोनदांदों बर'नि बा नैबे बिटिसिनि रिजनेल पलिटिकेल पार्टियाव थानानै इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा आं जिबनाव सिफ जानो हानाय नङा। बे खोथाखौ बे मोनदांदों। बिस्वजित दैमारि सारनोथ' मा आमेरिकानि प्रेसिडेन्टबाबो थोआ बेयो, आरो बेनिफ्राय देरसिन नागिरबावगोन। दा खोथाखा हारिनि थाखाय मोजां हाबा मावनायाव रावहाबो अबजेक्सन गैया, जेरावखि थाया मावथों। नाथाय नेसनेल पार्टिनिफ्राय सोरबा सिफ जानाय बा नैबे कब्जा बिटिसिनि कब्जाखौ थैयै अरै बर' हारिनि जांख्रिथायजों मोननाय बे कब्जाखौ लानो जुजिनायाव जों बयहाबो बादा दं। ओंखायनो रायजो राजाफोर जानला मोनला खोथाखौ नोंथांमोना साननांगौ। जायहा थाखा फैसा गारि घरा दं, जायहा बर' हारिया जेरैखि जालांब्लाबो, राजखान्थिया जेरैखि सोलिलांब्लाबो मालाय जथेस्थ' रोखोमनि सोलिलांनो हानाय जायफोरा सुबिदा दं बिसोरहा जेबो अरजाया, नों थैयो ना थाङो। नाथाय जायफोर ग्राउन्ड लेभेलाव थायो, ग्रासरुट लेभेलाव रायजो जायो, एसे एनै सहाय मोनो। इउपिपिएल दोलोआव थानायानो जा, बिपिएफआवनो जा, रिजनेल पार्टियाव थानानै जाय सरकार सालायो बेयाव थानानै जायफोरा एसे एनै सहाय मोनबाय, पार्टिखौ हमथानानै दाथां नेसनेल पार्टियाव। सोरबा नोंनि बै गारि घरा लानानै गिदिंग्रा माहाजोना नोंखौ नायसनफैया, नोंनि गाबनायखौबो नायफैयाबो, मिथिबाय? बेहा बे हारिया थैयो ना बबेबा नेसनेल पार्टिया थैयो ना सोरबाया लिडार जायो बेजोंबो बेहा जेबो लस गैया। नाथाय जोंहा लस दं। सोरनिबा खोथा लानानै पार्टिखौ नागारनानै सिथाबनानै थायाबा जोंहा लस दं। जायसो नांगौ समाव खुथार गाबनाय समाव जायसो सहाय बिनायाव मोनदों बेसो मोनदांदों, नङा होमबा? दुखुआ बेसेबां। बेनिखायनो आंनि मोनसेल' आर'ज, जायफोरहा इउपिपिएलआव थानानै बर्थमानाव ओइ परिस्थिति प्रेजेन्टनि सरखारनिफ्राय जायफोरा हेल्प मोनथों, बेयावनो थाथों रिजनेल पार्टियावनो। आरो बिपिएफनिफ्राय जायफ्रा एसे एनै सिगाङाव मोनबाय बिसोरबो बावनो थाथों, रिजनेलावनो थाथों, लाब गैया नेसनेलाव। बिजेपिखौ मालाय मा गाइखेर लोंनानै बुलाया, फिथाइ सामथाइ जानानै बुलाया, दम बाहाया नंदों नामा रायजो राजाफोर? बिसोरबो गोबां दम बाहायोथ'। पलिटिकेल सिस्टेमसो होन्दों, राजनितिक मेन पावार बाहायनायाव थाखायो। बे खोथाखौ बुंबाय आरो आङो जावले रिकुवेस्ट राय सकलक মই বারংবার রিকুয়েস্ট কৰিছোঁ নেশ্যনেল পার্টিত যাব নালাগে। টাকার প্রলোভন দিলেও আমি হয়তো বাধা দিব লাগে। আৰু গাঁৱে যিটো গাড়ী ঘোড়া স্করপিও বলেৰো আৰু ভিতৰত গাড়ী টিকিট পইচা লৈ পইচাৰ ৰাইজ সকলত মাজত পইচাৰ প্ৰলোভন শ্ব' কৰি পেলাই, ইণ্ডিকেট কৰি পেলাই যিটো বিজেপিৰ ফৰ্মুলা এইটো ৰক্ষা কৰিব লাগে। আৰু ৰাইজৰ সন্মুখত সেই গাড়ী লৈ আহা মানুহসকলক যাব দিব নালাগে। मानो नेशनेल पार्टिखौ आं जावले बुंदों दे, बिटिसिआव गावहानो मोनसे आयेन बानायनो हानाय गोहो दं।
बे आयेन बानायनो हानाय गोहोखौ बिजेपिआ नेशनेल पार्टिया गावसोर आखायाव कब्जा खालामनाय लोगो लोगो साराय बोसोरसिमाव मा जाबोदों नुखाबायना, आरो मा जाबावगोन इमाजिन खालाम। मिन्थिखायो केपासिटि दं प्रमद बर' साराबो, लरेन्स इस्लारि साराबो, इउजि ब्रह्म साराबो मिथिबाय। नाथाय बे बिजेपि नेशनेल पार्टिनि नाथारजों ओरै खाजानानै दोननाय ना, हाया। नङाबा बिसोर बिराद टेलेन्ट, मावनो हायो। बे रोखोम नाथार खानानै दोननायनि थाखायनोथ' दिनै बे परिस्थिति। नेशनेल पार्टिया आरो बे बिटिसिआव जोंनि थैयै अरै मोननाय बिटिसिखौ आयेन बानायनो हानाय गोहोखौ बिसोर कब्जा खालामोबा मा सिस्टेमनि जागोन एस ए होल इमाजिन खालामदो। जोबनायाव कमेन्ट्स हरदो। थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ।